लोगोफोर नोंथांमोन आं दिनै मोनसे साइन्टिफिक बाथ्रा बुंनो नागिरदों आरो बे साइन्सनि बाथ्राया जाबाय बाय'साइन्स बाय'लजिकेल साइन्सनि बाथ्रा बुंनो नागिरदों मा नोंथांमोना फोथायना बहुत हाजार बोसोर सिगां थैनानै थांनाय बा गोमानानै थांनाय जायखौ एक्सटिंक्शन होनना बुङो बे एक्सटिंक्ट जानानै थांनाय जिबखौबो फिन जोनोम होफिननो हायो मा नोंथांमोना बेबादि सानोना बेखौनो आं नोंथांमोना सावरायनो लादों माने मोनसे कम्पानि कलोसाल बाय'साइन्स बे नामनि कम्पानिया मोनसे स्टार्टआप बा कम्पानि होनना बुंजागोन बे कम्पानिया मासे बहुत हाजार बोसोर सिगां प्राय 10,000 निफ्राय 13,000 बोसोर सिगां बे बुहुमनिफ्राय गोमालांनाय जिबखौ फिन रिबार्थ खालामदों फिन बुहुमाव जोनोम जाफिनदों नोंथांमोना सानदों बे माबायदि पसिबल माने बाथ्राया ओरैबायदि एक्जाक्ट बै समाव जाबायदि जिबमोन बेथ' जोनोम जायाखै नाथाय बेजों गोरोबनाय माखासे पार्सेन्ट गोरोबनाय जिबखौ फिन जोनोम जाफिनदों आरो बे बाथ्राखौ नोंथांमोना खिन्थानो नागिरदों मा नोंथांमोना साइन्स मोजां मोनोबा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय जायफोरा साइन्स टेक्न'लजि मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जायफोरा जोबोर मिथिनो हास्थायो बे संसारा बे मुलुग संसारा साइन्सजों माबायदि एक्सप्लेन खालामजायो बा साइन्सआ बिगियाना माबायदि नंथारैखौबो नंनाय खालामनो हायो बा गोमोथाव माखासे डिस्कभारि इनभेन्सन खालामनो हायो बिगियाना माबादि बबेबा जेंनाखौ सल्भ खालामनो हायो जायफोरा मोनसे समाव जोंनि थाखाय जास्ट मोनसे सिमांसोमोन बेखौ माबायदि मोगथां खालामनो हायो बेनो जाबाय साइन्स लोगोफोर स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै थारैनो माबा मोनसे उत्सा मोनगोन बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन नोंथांमोना गेम अफ थ्रन बे गेम अफ थ्रन जुदि मुभिखौ नायदोबा थारैनो नुदों बेवहाय मोनसे मासे जिब नुदों नोंथांमोना व्हाइट कालारनि मुफुर बायदि गुफुर एकदम जायखौ जोङो डायर वल्फ होनना बुङो वल्फ माने मा लख्रा निश्चय बर' लख्रा होननानै बुङो स' डायर वल्फ DIRE डायर वल्फ बे लख्राया 10,000 निफ्राय 13,000 बोसोर सिगां बे बुहुमनिफ्राय एक्सटिंक्ट जालांबाय गोमालांबाय बेखौ साउथ आमेरिकायाव मोनोमोन होनना बुङो साउथ आमेरिका निश्चय कानाडा बा बेबायदि मिरु ओनसोलाव बेखौ मोनोमोन बेबायदि बुंनाय जायो आथिखालाव जायफोर लख्रा नोंथांमोना नुदों बेखौ ग्रे वल्फ होनना बुङो बबेखानि ग्रे वल्फनिबो खायसेना खोमोना गुफुर जानो हागौ एसे एला गुफुर जानो हागौ नाथाय ग्रे वल्फ आरो बै जि डायर वल्फआ कमप्लिटलि व्हाइटमोन आरो बिनि जि लिरथाय बे 60 निफ्राय 70 किल'ग्राम फ्राम जायोमोन मोनसे समाव बियो माने बुहुमाव राज खालामदोंमोन बे गेदेर जिबफोरखौ गराय मैदेर मेमथ बै समाव मेमथ नामनि मैदेर दंमोन ना बै मेमथ बादि मैदेरखौबो मा खालामोमोन बिसोरो लोगो नांनानै एटाक खालामोमोन स' 60 निफ्राय 70 किल'ग्राम लिरथायनि 6 फुटनिबो बांसिन गोलाव आरो 3.5 फुट प्राय 4 फुट गोजौ जायोमोन बेबायदि बुंनाय जायो स' जोबोर पावारफुल बोलोग्रा बे लख्राया जायखौ जों वल्फ होनना बुङो बै वल्फआ मोनसे समाव बुहुमाव राज खालामदोंमोन जायफोर ओनसोलाव गुसु ओनसोल माने तुन्द्रा ओनसोल जायफोराव जेरै साइबेरिया जाहैबाय बेबायदि ओनसोलफोराव बे राज खालामोन बेबायदि मिथिनो मोनो आरो बेनि माखासे फसिल बिनि जि थैनानै थालांनाय जिबनि जि हारा बा खर' खला बेबायदि माखासे पार्ट्सफोरखौ मोन्दों आरो बेनिफ्रायनो बिनि DNA खौ दिहुननानै बेखौ फिन रिभाइभ खालामनो नाजाफिनदों बे जिबखौ फिन दानि समाव एक्जेक्ट खालामनो नाजाफिनदों आरो नाथाय बियो 100% एक्जेक्ट जानाय नङा खारन बै जिबाथ' दा गैला नालाय बिनिखायनो बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों जे डायर वल्फआ फिन बुहुमाव जोनोम जाफिनबाय बिगियानगिरिफ्रा बेखौ मोगथाङाव बानायनानै दिन्थिबाय बेबादि दाबि खालामदों कलोसाल बाय'साइन्स नामनि कम्पानिया बिसोर दाबि खालामदों नाथाय दाबो बे कनफार्म खालामाखै बुहुमनि गुबुन एक्सपार्टफोरा बेखौ कनफार्म खालामनायनि उनावसो बे प्रुफ जागोन नाथाय बिसोर दाबि खालामदों जे बिथांमोना बै गोमालांनाय एक्सटिंक्ट जालांनाय बै लख्राखौ फिन बुहुमाव रिभाइभ खालामफिननो हाबाय बेबादि बिथांमोननि दाबि नोंथांमोना सानदों बेबादि फिन गोमालांनाय जिबखौ बेबायदि क्वालिटिखौ बा गोमालांनाय जिबनि जि क्वालिटिसफोर गुनफोर लैखोनफोर बे लैखोन थानाय जिबफोरखौ बानायफिनाखैनो मा आगोल बेबायदिब्ला बेनो फार्स्ट नामा नङा लोगोफोर बेबायदि बहुत जिबखौ बानायबाय बेबायदिनो थांनाय समाव उल बादि खोमोन गोनां माने एन्जर होनना हमना ला नोंथांमोना बे उली माइस बानायदोंमोन आरो बै उली माइस जि उल केरेक्टार थानाय बा बेनि खोमोना उल बादि बे केरेक्टारखौ लाबोनाय जादोंमोन मेमथ नोंथांमोना मिथिगौ मैदेर
मेमदा जाबाय मैदेरनि आबै आबौ बा आजै आजौ बै मेमदनियाव मा जोबोर गोलाव गोलाव खोमोन थायो बै खोमोन गोलाव जानायनि जे जिन बे जिनखौ बेहाय एड खालामनानै बेबायदि एन्जरनियावबो मा खोमोन गोलाव गोलाव एन्जर बानायदोंमोन बेबायदि उलिमाइस स' बेबादि बाथ्राया स' बेबादि गोदान जिब बानायनाया दिनैनि बाथ्रा नङा बे आगोलनिफ्रायनो बिगियानगिरिफोरा बेखौ ट्राइ खालामबोगासिनो थादों आरो बेबादि बिथिङाव दा बै गोमालांनाय एक्सटिंक्ट जालांनाय जि डायर वल्फ लख्रा बेखौबो फिन बानायफिननो हाबाय बिथांमोननि बे दाबि नाथाय बेखौ माबायदि बानायदों मा टेकनिकजों बानायदों बेवहाय बिथांमोना मोनसे टेक्न'लजि बाहायदों आरो बे टेक्न'लजिनि मुंखौ दोनदों डि एक्सटिंक्सन DE बिनि उनाव एक्सटिंक्सन डि एक्सटिंक्सन माने मा जागोन गोमालांनायखौ फिन रिभाइभ खालामफिननाय बेबायदि आरो बेवहाय बिथांमोना मा टेक्न'लजिखौ बाहायदों आथिखालाव बयजोंबो मिथिजानाय मोनसे जेनेटिक इन्जिनियारिंनि मोनसे जोबोर मोनसे पावारफुल आरो नामजादा मोनसे टुल जायखौ होनना बुङो CRISPR-Cas9 नामनि जि टेक्न'लजि बा टुल बे मोनसे जेन एडिटिं टुल होनना बुङो बेखौ जाबायदि जों फट' एडिट खालामो फट'शपआव जाबायदि जों भिडिअ एडिटिं खालामो भिडिअ एडिटिं टुल्सफोराव थिग बेबायदिनो बेबो मोनसे टुल्स बेनि हेफाजाबै माने एडिट खालामनानै बेखौ बानायदों होनना बुंदों बेनि सोमोन्दै नोंथांमोन आं एसे लाखिनो थागोन बेवहाय नोंथांमोन आं जेबो जेनेटिक साइन्स बा जेनेटिक इन्जिनियारिं फोरोंनो फैयाखै आं बि बिभागनि मानसिबो नङा बिनि नलेजबो गैया आंनो जास्ट नोंथांमोननि इनफरमेसनखौ होदो जायफोर नोंथांमोना बेबायदि मोजां मोनो जेनेटिक्स मोजां मोनो जिन मोजां मोनो DNAनि सोमोन्दै मिथिनो लुबैयो बाय'लजि मोजां मोनो नोंथांमोना थांनानै आं जायखौ खिन्थादों बै बिभागाव नोंथांमोना फिउचाराव फरायबानो जाबाय आरो साफा रिसर्स पार्सन जानो नाजा जोंनि बर' सुबुंफोरा बेबायदि गैखायाबो नाथाय लोगोफोर नोंथांमोना सानदों बे जि जादु आं जादु होनना बुंबाय बे जादुखौ माबोरै मावखो बिगियानगिरिफ्रा आरो बे जादुआनो जाबाय जिन एडिटिं टेकनिक दासोल' आं नोंथांमोननो खिन्थादोंमोन बे जिन एडिटिं टेकनिकनि हेफाजाबै बेखौ मावदों स' बिनि थाखाय गिबियाव बिगियानगिरिफ्रा मा खालामनांगौ जादों बिनि सिगां बिगियानगिरिफ्रा मा खालामनांगौ जादों गिबियाव DNAखौ नागिरनो गोनां जादों खारन DNA गैयालासिनो बै जिबखौ बानायनाया पसिबल नङा खारन DNAखौ एडिट खालामनायसो मा जों बेबायदि खालामनो हागोन स' गिबियावनो DNAखौ नागिरनाय जादों स' DNAखौथ' हारसिं मोना DNAखौ मोननो थाखाय बै जिबनि बडि पार्ट्स नांगोन बहाबा फसिल महरै थालांनाय स' बेबादि बरफआव गोदोनानै थालांनाय मा मोननाय जादों मोनसे 13,000 बोसोर सिगांनि मोनसे हाथाय बै जिबनि वल्फनि लख्रानि मोनसे हाथाय मोननाय जादों आरो 72,000 बोसोर सिगांनि मोनसे खर' खंख्लाखौ मोननाय जादों आरो बै खर' खंख्लानि जे खोमानि इसिंनि हारा बेनिफ्राय DNAखौ मा खालामनाय जादों DNA सेम्पोलखौ दिहुननाय जादों बिनि उनाव DNAखौ दिहुनखांनायनि उनाव बै DNAनिफ्राय डायर वल्फनि मा जेनम सिक्वेन्सिं डेट मिन्स जेनेटिक ब्लुप्रिन्ट बेखौ बानायनाय जाबाय आरो बै जेनेटिक ब्लुप्रिन्ट बानायखांनायनि उनाव बिनि नेक्स्ट स्टेपआ फैसिगोन माने गिबियावनो मा खालामदों बै DNAनिफ्राय बै जिबनि महरा माबायदि जागोन बे बेसेबां हाइटनि जागोन स' बायदिसिना बेबायदि DNAयावनो गासैबो इनफरमेसना थायो खारन DNAयाव मा थायो माखासे जिन थायो आरो बै जिनफोरानो जाबाय जोंनि महरा बोरै जागोन मोखाङा बोरै जागोन हाइटआ बेसेबां जागोन बडि पार्ट्सआ माबायदि जागोन स' गासैबो मा थायो बेवहाय मा थख' लिरनाय थायो लिरनाय माने लेंगुवेजजों लिरनाय नङा बेवहाय मा थायो ब्लुप्रिन्ट जानानै थायो जाबायदि नोंथांमोना न' बानायनायनि सिगांनो बेहाय मा खालामग्रोयो डिजाइन बानायग्रोयो बेसेबां खरसा जागोन खैथा इटा नांगोन बेसेबां हाइट जागोन बेसेबां गुवार जागोन बेबायदि गासैखौबो मा थिक थाक खालामनाय जायो बिनि मोनसे ब्लुप्रिन्ट थायोना न' बानायनायनि सिगांनो आर्किटेक्चारफ्रा बानायोना थिग बेबायदिनो DNAयाबो जाबाय जोंनि देहानि बबेबा जिबनि देहानि ब्लुप्रिन्ट बै DNAयाव जेरै दोङो बेबायदिसो बै जिबा जाहैगोन स' गिबियावनो बेबायदि जेनम सिक्वेन्सिं जेनेटिक ब्लुप्रिन्टखौ बानायग्रोनाय जादोंमोन बिनि उनाव माखासे गोरोबनाय लख्राजों गोरोबनाय जेरै सैमा सियाल बेबायदि गुबुन जिबजों मा बिनि DNAखौ कम्पेरिजन खालामनानै नायदोंमोन आरो बयनिख्रुइबो खाथिसिन गोरोबनायखौ मोनदोंमोन आथिखालाव जोंनि बुहुमाव मोननाय लख्रा जायखौ ग्रे वल्फ होनना बुङो बै ग्रे वल्फजों 99.5% गोरोबदोंमोन बिनि DNAया आरो बेनिफ्राय बे बाथ्राया रोखादि जे मोनसे समाव जि वल्फ दङ दा बै ग्रे वल्फआ बेनिफ्रायनो सोमोन्दो गोनां बा बेनिफ्रायनो फैनाय बेबायदि जों आइडिया खालामनो हायो फारि जौगानानै बे ग्रे वल्फ जाफैदों बेबायदि जों मोनसे आइडिया खालामनो हायो आरो स' ग्रे वल्फखौ बिनिफ्राय मा खालामनायसै सिलेक्ट खालामनाय जाबाय आरो खारन माबे जिबजों बे बांसिन गोरोबगोन बै हिसाबैसो माने बे एडिटिं टेकनिकखौ जोङो इउज खालामनांगोन स' बेनिखायनो ग्रे वल्फजों बेखौ गोरोबनाय मोन्दोंमोन आरो ग्रे वल्फखौनो लास्टआव सिलेक्ट खालामनाय जादोंमोन बिनि उनाव ग्रे वल्फनि हेफाजाबै मा खालामदोंमोन
DNA खौ मडिफाइ खालामदोंमोन मडिफाइ खालामनानै भ्रुन बानायदोंमोन गोसोआव लाखि बे टेकनिकआ साइन्टिफिक टेकनिक बेखौ नोंथांमोना आं बुंनो गोनांथि गैया नोंथांमोना फरायबा मिथिगोन थारैनो बेखौ आंबो बाय'ल'जिनि मानसि नालाय नोंथांमोननो बुंनो हानाय नङा बाय'ल'जि बेकग्राउन्ड आंनाव गैया बेनिखायनो आं एसेबां मोजाङै बुंनो हानाय नङा माने गिबियावनो बै जि DNA सेम्पल क्रिएट खालामदोंमोन ना बैबादि सेम बेथ' गोथै DNAसो नङा होमबा बेनिफ्रायथ' जिब जानो हाया नाथाय बेजों गोरोबनाय जि DNA बा क्रोमोजोम जिन बेथ' ग्रे वर्ल्डनियाव दङ 99.5% मा खालामबाय बै ग्रे वर्ल्डनि जि DNA आव थानाय जिन माखासे ना बै जिन माखासेखौ मा खालामबाय ओरैबायदि मडिफाइ खालामबाय माखौबा दानस'ना गारबाय माखौबा जरायबाय ओरैबायदि 20तासो माखासे केरेक्टार चेन्ज खालामनाय थांदों आरो बै 20तानि मादाव 15तासो ओरैबायदि चेन्ज खालामनाय थांदों ग्रे वर्ल्डनि जि जिन बा DNA बेखौ ओरैबायदि चेन्ज खालामनाय थांदों 15तासो माबा मोनसे भाग आरो जायखौ जोङो जिन होनना बुंनो हागोन बेयो ओरैबायदि चेन्ज खालामनो थांदों जाहाथे बिनियाव मा केरेक्टार फैयो बै जि डायर वल्फनि जि केरेक्टार बे फैयो बै हिसाबै मा खालामदोंमोन DNA खौ चेन्ज खालामदोंमोन आरो बिनि उनाव बेखौ मा भ्रुननि महर होदोंमोन आरो भ्रुननि महर होनानै सार'गेट डग्सआ मा वार्ड नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय बा सैमा बुन्दि होनना जों बुंनो हागोन बिनि गोरबोखौआव बेखौ दोननाय जादोंमोन आरो बिनिफ्राय फिसा जोनोम होनाय जादोंमोन 1 अक्ट'बरसोआव 2024 मायथाइनि 1 अक्ट'बराव मानै फिसा जोनोम जादोंमोन बुन्दा आरो जानुवारियाव 2025 मायथाइनि जानुवारियाव मासे जोनोम जादोंमोन खालिसि जायनि मुङा बे जाहैबाय बुन्दिमोन माने मेल मानैनि मुङा जाबाय रमुलास आरो रेमुस आरो फिमेलनिया जाबाय खालिसिया मा नोंथांमोना बयबो मिथिगौ गेम अफ थ्रन्सआव मोनसे केरेक्टार बियो गेम अफ थ्रन्सनि मोनसे केरेक्टार बियो आरो बेवहाय मोनसे केरेक्टारनि मुङा जाबाय खालिसि बेनि मुङाव दोनदों स' मानै मेल मासे फिमेल आरो बिनि उनाव बेखौ दिनैसिम फिसि प्राय 4 फुट गोलाव जाबाय होनना मिथिनो मोन्दों आरो बिसोरनि वाइडआबो बांलांबाय थादों आरो बिसोरनि केरेक्टारफोराबो प्राय बै समनि जे डायर वल्फनि जे केरेक्टार बेखौ नुनो मोन्दों व्हाइट कालारनि बिसोरनि खोबोना गुफुर आरो बिसोरनि जि हाइट बिसोरनि जि भइस बे माने जाबायदि आइडिया खालामदों डायर वल्फनि बादि बैबादिनो माने नुनो मोन्दों आरो मेल मानैनि मुङा जाबाय रमुलास आरो रेमुस आरो फिमेलनि मुङा जाबाय खालिसि गेम अफ थ्रन्सनिफ्राय लानाय केरेक्टार स' नोंथांमोना बेवहाय जाय टेकनिकनि बाथ्राखौ खोनादों बे गोमोथाव मानोना गिबियाव DNA फिंगारप्रिन्ट जायखौ जोङो DNA ब्लुप्रिन्ट बानायबाय DNA ब्लुप्रिन्ट बानायनानै बेथ' गोथै जिबनिसो DNA बिनिफ्रायथ' गोदान जोनोम जानो हाया लख्रा आरो बिनिखायनो बेजों गोरोबनाय बादि केरेक्टार मा ग्रे वल्फनियाव मा खालामबाय चेन्जेस लाबोबाय आरो चेन्जेस लाबोनानै बेखौ मा खालामबाय भ्रुननि महर होबाय स' भ्रुना जायगदा बोरै सोमजियो बेखौ नोंथांमोननो गोनांथि गैया बुंनो बै भ्रुनखौ दोनदों सैमानि उदैयाव आरो बिनिफ्राय जोनोम जानो होदों स' बेबायदि जिबखौ सार'गेट होनना बुङो ना बेबायदि जोनोम जानानै बेखौ माने फिसिबाय आरो साइन्टिस्टफोरा फिसिनानै दिनै बे अबस्थाखौ मोनबाय आरो लास्टआव बिथांमोना फोसावदों जे जों साक्सेस जाबाय 13,000 बोसोर सिगां जाय जिबा गोमानानै थांदोंमोन बै जिबखौ जोङो प्राय लाबोफिननायाव साक्सेस जाबाय नाथाय बिथांमोनखौ दाबो माने एफिलिएट बा रावबो प्रुभ होआखै जे बे जामारबाय नाथाय बिथांमोना दाबि खालामदों बिथांमोना साक्सेस जादों नोंथांमोना सानदों जिन एडिटिं फट'खौ एडिट खालामो भिडिअखौ एडिट खालामो नाथाय जिनखौबो एडिट खालामनो हायो बे मा बाथ्रा स' जेन एडिटिङा मा बेनि साइन्टिफिक नोंथांमोना जेबो खिन्थाया बेखौ खिन्थानानै आंनो जग्य गैया नाथाय नोंथांमोना इनफरमेसनखौ होनो हागोन खमसे खम जिन एडिटिङा मा बुस्थु जोंनि देहायाव थानाय जिनखौबो चेन्ज खालामनानै माबायदि फिउचाराव डिजाइनार बेबि बानायनो हागोन नोंथाङा जाबायदि आइनस्टाइन बायदि गथ' नांगोन ना हेन्डसाम नांगोन ना बिउटिफुल नांगोन ना 6 फुट नांगोन ना 7 फुट नांगोन ना मा साइजनि गथ' नांगोन ना केन्सार बेराम जायो ना डायबिटिस जायो मा रोखोमनि टाइप 1 टाइप 2 डायबिटिस जायो खुदिया नांगोन ना जायखौ गुबुन रोखोमनि जेरै बेराम जोनोमनिफ्राय फैबाय बेबायदि बेराम जायो बा फिउचाराव बायदिसिना गोब्राब बेमार जायो बैबादि मा स्टाइलनि नोंथांनो बेबि नांगोन बेखौ होनना बुङो डिजाइनार बेबि स' बेबादि आथिखालाव गोसोबा खालामनो हानाय प्राय खाथियाव थांबाय आरो बिगियानगिरिफोरा आरो बियो माबोरै जायो जिन एडिटिं टेकनिकनि हेफाजाबै जायो स' जिन एडिटिङा माबायदिब्ला जिन एडिटिङा ओरैबायदि मोनसे खान्थि जाय खान्थियाव नोंथांनि बबेबा गोरोन्थि जिनखौ माने केमसिजों हास'नाय बायदि आरो माने बस'नानै केमसिथ' गैया माने बेवहाय मा प्रटिन केमसिजों बबेबा मोनसे माने डिएनएखौ हास'ग्रा प्रटिननि हेफाजाबै बेखौ बस'ना गारनानै बैहाय ओरैबायदि मोजां डिएनए लगायना होबाय बे गथ'आ मा जाबाय खुदियाबा मोजां जाबाय बेबायदि टेकनिकखौ जेनेरेलि बिफां लाइफांनो बांसिन इउज खालामो
जेनेरेलि माइ मैगं थाइगं बांसिन इउज खालामो बेनिखायनोथ' नोंथांमोना समजों लोगोसे गुबुन गुबुन नामनि माइ नोंथांमोना खेथि मावनो मोनबाय थायो मोनसे समाव गोदो गोदाय मा माइ दंमोन नाथाय आथिखालाव नोंथांमोना जायफोर माइखौ नुदों बै माइफोरा मोनसे समाव बुहुमाव गैयामोन गासैबो जेन एडिटिं टेकनिकनि हेफाजाबाव बैफोर माइखौ बानायनाय जायो खेथि बाथि बिफां लाइफां जिमान जानाय फिथाइ सामथाइ दं गासैबो एडिट खालामनानै फैजोबनाय आथिखालाव मोनसे टेकनिक जायनि हेफाजाबाव बबेबा जिबनि डिएनएआव थानाय जिनखौ सोलाय सोल' खालामगोन आरो नोंथांमोना थारैनो हमनो हादों बबेबा डिएनएनि बबेबा पार्ट्सखौ बबेबा जिनखौ बोखारबाय आरो बेहाय मोजां जिन लागायना होबाय बेनो जाबाय जिन एडिटिं आरो मा जाबावनो हागौ थाखानाय जिनखौबो माब्लाबा मा खालामनो हागौ एसे मडिफाइ जेरै जानांगौमोन ओरै जानांगौ बेखौ एसे मोजांसिन खालामनानै होनो हागोन आरो एसे चेन्जेस लाबोनानै बेखौ मडिफाइ खालामनानै आरोबाव मोजां क्वालिटिनि खालामना होबाय अब्ला बै जिबनि क्वालिटि आरोबाव मोजां जाबोबाय आरो दिनैसिम नाथाय बेखौ मानसिनि इउज खालामनो हायो खारन मानसिनि इउज खालामनायनि उनाव बेनि माखासे डिसएडभान्टेज साइड इफेक्टबो फैनो हागौ फिउचाराव बेबायदि गोबां बाथ्रा दङ जिन एडिटिंआव माखासे जेंनाबो दं डिसएडभान्टेजबो दं आथिखालाव जाय टेकनिकनि हेफाजाबै जिनखौ एडिट खालामो बै डिएनएआव थानाय जिनखौ बस'नानै जरायनाय बेबायदि खामानिखौ मावो सबसे पपुलार मडार्न टेकनिकआ जाहैबाय मा CRISPR-Cas9 बे टेकनिकनि हेफाजाबै मा खालामो जिनखौ एडिट खालामो बिनि अनगायैबो आरोबाव गोदान गोदान टेकनिक ट्रिक्सफोर रिभलिउसनाइज जागासिनो थादों बेफोर गुबुन बाथ्रा नाथाय आथिखालाव बयजोंबो मिथिजानाय पपुलार टेकनिकआ जाबाय CRISPR-Cas9 बे मोनसे जेनम एडिटिं टुल एबा जिन एडिटिं टुल होनना बुंगोन जों बेखौ बेखौ मा जिनारि खेमसि होननानैबो बुङो आरो बेखौ बे टुल्सखौ जिनारि खेमसि बायदि हास'गोन नालाय बेयो हास'नानै नायखौ गारगोन आरो गोनांखौ जरायगोन बेबायदि बेनिखायनो खेमसिबो नाम दोनदों आरो बेखौ बेनि थाखायनो सानै बिगियानगिरि फ्रान्सनि इमेनुएल सार्पेन्टियार आरो जेनिफार डुडना 2020 मायथाइयाव मा नबेल प्राइज मोन्दोंमोन बिथांमोना सानैबो आइजो बिथांमोना नबेल प्राइज मोन्दोंमोन 2020 मायथाइयाव बे टेकनिकखौ दिहुननायनि थाखायनो बबेखानि बे जि CRISPR-Cas9 जि टेकनिक बेथ' बेक्टेरियानाव बेखौ मोननाय जायो स' बेक्टेरियानिफ्रायनो नायनानै बे टेकनिकखौ मानसिया मा खालामदो गोदानै मडिफाइ खालामनानै दिहुनदों आरो बै साइन्टिस्ट सानैया बेक्टेरियानाव बे टेकनिकआ दंखायो भाइरासखौ होबथानो थाखाय बेक्टेरियानाव बेबायदि माखासे टेकनिक दङ मोनसे बाय'लजिकेल केमिस्ट्रिनि टेकनिक बेयो मोनसे बाय'केमिस्ट्रि टेकनिक बेयो जिबनि देहायाव थानाय जि केमिस्ट्रि बै केमिकेल जि माखासे रिएक्सन बेनि मोनसे होबथानाय राहा बे टेकनिकआव जेनेरेलि मोननै बाहागो दङ मोनसे बाहागोआ जाबाय गाइड आरएनएनि खामानिया जाहैबाय मा ओरैबायदि जिन गोरोन्थि जिन होनना बुंगोन जाय जिनखौ जोंनो नाङा जाय जिनखौ जों जुदि फोसाबनानै होयोबा माखासे जाय जेंनानि थाखाय बेखौ फोसाबनांगोन बै जेंनाया थानाय नङा आरो बै गाइड आरएनएआ जिआरएनएआ बैखौ नागिरना दिहुनगोन आरो बेयाव सिथाबगोन बेबायदि मोनसे पार्ट्स दं बै जिनखौ डिएनएनि बै पार्ट्सखौ मा खालामगोन बेयो नागिरना दिहुनगोन आरो बै नागिरना दिहुननाय लोगो लोगो जि Cas9 बेवहाय फुल फर्म दङ CASआवबो फुल फर्म दङ CRISPRआवबो फुल फर्म दं नोंथांमोना फुल फर्मखौ नायना लाबानो जाबाय स' बै Cas9आ मोनसे एन्जाइम होनना सानना ला नोंथांमोना प्रटिन बे मोनसे बै एन्जाइमा मा खालामगोन बै जायखिनियाव माने नागिरनानै दिहुनदों जिआरएनए गाइड आरएनएआ बैखिनिखौ मा खालामगोन थबस्र' बस'गोन आरो बैहाय जाय जिनखौ लगायनो गोनां बेखौ लोगो लोगो मा खालामनो हागोन बेहाय लागायनानै होगोन आरो जोंनि डिएनएआव माने बे खामानिखौ बे मावगोन आरो हारसिंनो बोखारगोन बिनि उनाव फिन जरायना होगोन बेबायदि बे जाबाय सेकेन्ड पार्ट बे मोनसे एन्जाइम बुंनो थाङोबा प्रटिन मोनसे बे स' बेबादिनो मा खालामो CRISPR-Cas9 जि टुल बाय'लजिकेल टुल होनना बुंगोन बेनि हेफाजाबै मा खालामो जिनखौ एडिट खालामो बा डिएनएखौ मडिफाइ खालामो आरो बै जिबनि महर मोखांखौ मा खालामो जोङो चेन्ज खालामनो हायो केरेक्टारखौ चेन्ज खालामनो बे टेकनिकनि हेफाजाबावनो बिसोरो डायर वल्फखौबो बेबादि माने जोनोम होदों आरो स' फ्रेन्ड्स नोंथांमोना आङो बाय'लजिनि गियानथ' गैया नाथाय थेवब्लाबो नोंथांमोना आङो खिन्थादों इनफरमेसनखौ होदों नोंथांमोना बेनि सायाव माखासे जुदि मिथिनो लुगैबा नोंथांमोना फराय नोंथांमोना स्टाडि खालाम बाय'लजि फराय बा बाय'लजि फरायलायनो मानो नोंथांमोना जेनेटिक्स इन्जिनियारिं फराय जेनेटिक्सनि बिजाबफोरखौ फराय आरो बेबायदि डायर वल्फआ माबायदि फैखो CRISPR-Cas9 मा टुल्स बेखौ नोंथांमोना इउटिउबाव माखासे भिडिअ नुगोन बेबायदि नायबाबो स' थारैनो नोंथांमोना बुजिदों जे साइन्सआ गोसोबा मा मावनो हायो आरो मा मावनो हाया नाथाय बेवहाय माखासे डिसएडभान्टेज दङ जुदि बेबायदि खालामोबा जिहेथु बे बहुत कौटि ताकानि मोनसे खामानि बेयो थाइसे थाइनैयावथ' जाया नाथाय बे कौटि ताकानि खामानिखौ सोर मावनो हागोन बांसिन धोनिफोरा मावनो हागोन स' धोनि सुबुंफोरा जुदि गोसोबादि गावसोरनि गथ' गथायफोरखौ जुदि जन्मनिफ्रायनो चेन्ज खालामना जुदि लाबोखायोबा भ्रुणनिफ्रायनो जुदि चेन्ज खालामना लाबोखायोबा बिसोरनि गथ'आ अरायबो मा जागोन साक्सेसफुल जागोन जायफोरा रांखावरि गैया बिसोरनि गथ' गथायफोरा मा जागोन आरो बेल' नङा ओरैबायदि आर्मि बानायबाय सुपार जायेन्ट
सुपार जेन बा सुपार पावार थानाय बेबायदि मानसिखौ जुदि चेन्ज खालामनानै बेखौ जुदि गाज्रि खामानि इउज खालामबा मा जागोन स' गुबुन गुबुन जिबखौ बेबायदि मडिफाइ खालामनानै जुदि गिलु बालु मोनसे जुदि थासारि जुदि सृष्टि खालामबा दुथां मानसिफोरा मा जागोन स' गोबां माइनास पइन्ट नेगेटिभ पइन्टबो दं बेवहाय स' पजिटिभ नेगेटिभा गासैबो थाखाय लोगोफोर नाथाय नोंथांमोना बे भिडिअ'आव जि इनफरमेसन नोंथांमोननो बाय बेखौ मिथिनो माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट लिरबानो जाबाय आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना बै जि माखासे टेकनिकनि बाथ्रा खिन्थादों बेखौ नोंथांमोना फरायनो दाबाव नोंथाङा फरायबाबो नोंथांनि न'खराव जुदि सोरबाफोर गथ' गथाय दंबा फिउचाराव जुदि साइन्स बेकग्राउन्डखौ मोजां मोनोबा बेफोरखौ फरायनो खिन्था थारैनो सासे रिसर्स पार्सन जागोन बैबायदि गथ'आ थेंक इउ बिदिब्ला